डाइरेक्ट स्टेशनाव फैनानै लाफैनाय जाबायलै भिडिअखौ नै गुवाहाटीनिफ्राय फैनानै गुवाहाटीनिफ्राय न'सिम फैनायखौ भिडिअ लायासै आङो ओमफ्राय न'निफ्राय स्टेशन फैनायनिखौ भिडिअ लायासै आङो खोन्थाबाय आरो दा ओमफ्राय दा नै जोंनि स्टेशनाव दङ ओमफ्राय बे थांसिगोन सानजाहा ओमफ्राय आं थांसिगोन सोनाबहा बिनिया ट्रेना आलदा आंनिया ट्रेना आलदा ना जियानो जाखो नोंगा होमबा आं दा थांनो नागिरदों बङाइगावआवहा नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल खोनानो मोनसिखाबाय जानांगौ आं दा बङाइगावआव थांनो नागिरदों नै रेडि मबाइलाबो बारा चार्ज गैयामोन फैसा पावार बेंकजों चार्ज होगासिनो दा दा आरो नै बङाइगाव थांनानै आरो सानसे बा साननैनि उनावनो आरो सिलिगुरि थांनांगौ ओंखायनो गिम्बलखौ लाखाबाय आङो बास ना मा बुङो दा खबर मोजां हर गोबावजों लोगो मोनदों हाला मानसिखौ थिगानो दा ट्रेनाबो फैसिगोन बारा गोबाव गैला नै टाइमा जाबायानो 9:30 दा बिदिब्ला न थांबाय थादों नोङो मोजाङै खबर हरबाय थादो मा जादों हरगोन गासिबो हरगोन डेन्जार भिर नै ट्रेन आ गया ट्रेनाव गाखोबाय नै गाखोना जिरायनानै एकदम बरिया नायलांगासिनो दा थांगौ नै बा मोजांनो लेट्स गो रङिया सफैबाय रङिया ओमफ्राय दा ट्रेना नै बेजों फैगोन नाम्बार 1 प्लेटफर्म दसे वेट खालामसै माबायाव दङ ट्रेना 1:30 दङ ओमफ्राय दा समा जागासिनो 12टा ओमफ्राय दा 1.5 घन्टासो नेनांसिगोन आरो जेबो नङा र' दसे नेनोसै ना डेन्जार भिर आय नै जेनेरेलाव गाखोजोबगोन बेफोरो गासिबो जेनेरेलाव गाखोजोबगोन नै सिदा दंमोन नाथाय खालि गैयामोन बिनि थाखायनो गसंनानै थांनांगौ गोनां जाहैबाय जेबो नङा नै आंल' नङा गसंनाया मेरला मानसि गसंना थांबाय मोजांनो रङियानिफ्राय निउ बङाइगावसिम आं नै बिदिनो आरामसे सफैबाय नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय एसे लाइक होना होबानो जायो नङा होमबा नै सोरबा एकदम गोजौआवबो गाहायावबो माथो बुंनो नङा होमबा एकदम जेनेरेल दाबा सम मोनसे खालि जायो सम मोनसे फुल जायो दिनै फुलमोन थेवबो जेबो नङा माने नेक्स्ट डे दै बियो मैया बङाइगाव सफैबाय ओमफ्राय दा मैया सफैनानै आं बिदि भिडिअ बानायासै ओमफ्राय आं दा एकदम रेडि जानानै फैबाय नै दा नै जोमैहाय बिबार लांनो फैदों आं बिबार लांनो नै बाइकजों फैदों ओमफ्राय नै दखाना ओमफ्राय आं नै बेखौ लागोन दा व्हाइट कालारखौ এইটো কি কয় হোয়াইট কয় না হ্যাঁ কি ফুল হোয়াইট ফুল কিষান দিবাম হ্যাঁ কিষান দিবাম হোয়াইট আচ্ছা दा नै बेखौ लांसै आङो 4টা দিবি এইটো আটা বঢ়িয়া চাই দিলে হ'ল হা এই ভাঙা চিঙাটো দিব নালাগে আটা মজাটো দিবি দে 4টা দি 4টা দে मोनब्रै लानोसै कैटा हल 2টা हल ना दे आरो पसा पसि होवाটো দিব নালাগে দেই 3টা হৈছে দে 4টা দিলে হল বাস হৈছে दा बिबारखौ लानानै आं दा थांनोसै बिबारखौ होनानै फैबाय आङो बेलेग जायगायावहा ओमफ्राय मबाइलखौ आं बेलेगखौ रेकर्डिं खालामनो होबाय ओमफ्राय दानै खालामनानै बे क्लिपखौनो सोनानै होबाय नोंथांमोननो खिथिनो थाखाय ओमफ्राय ओरैजाय नै फुरा मेकआप खालामगासिनो माने एग्जाम सोलिगासिनो ओमफ्राय नोंथांमोना नायदो आरो वाव बेबो जाहैबाय भिडिअआ नेक्स्ट डे एसे प्रसेसखौ गोलाव लांबाय आं ओमफ्राय गेजेर गेजेर माने बिदि भिडिअ लाबाङासै आं इसां थ' मैया माने एग्जाम दंमोन बिना मेकआप ना मेकआपनि एग्जाम ओमफ्राय एग्जामा मैया जोबनानै जोङो 7टा 7:30 जाहैदों खोमा ना न'आव सहैनाया मा 7:30लै 8टा अखा दंमोन नालाय बिनि उनाव आरो दिनै जों फैफिनलायबाय दिनै बे सार्टिफिकेट मोनगोन दिनै सार्टिफिकेट होगोन माने स्टुडेन्टफोरनो दा नोंबो स्टुडेन्ट जाहैबाय नालाय ना मा बुङो थ'
मेकआपनि बुस्थुखौनो मुगैयो